खुलुमबाय रायजोफोर गिबियावनो बयनिसिमबो आंनि मोजां मोननाय आरो खुलुमनायखौ नोंथांमोननो बयनिबो जासिहरबाय। नोंथांमोननि सिगाङाव दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। बे गोदान भिडिअआ जाहैबाय आङो नैबे मा होनो दायो जों वाटारमेलन तरमुज गायदों। गासै जोंनि बे चिरां डिस्ट्रिक्टनि साहा 14 चिरां दुवारनि सिङाव थानाय जोङो बे पुर्निमा बाजार आरो सालबारि हालामनि गेजेराव गासै जोङो लाइमोन सेंग्राफोरा बेकार सेंग्राफोरा ज' जानानै टटेल बेवहाय गासै जोङो पार्टि लायै पार्टि गासै 97 बिगा दं दा आरो एवगासिनो माखासे 100 बिगा बा 100 बिगानिबो बांसिन बेवहाय वाटारमेलन गायदों। स्पेसियेलि जोङो बेखौ बै आदै जों ओरैनो सोमोन्दोआव आदै जायो। ओमफ्राय बे आदै अमरनि बिथाङाथ' स्ट्रबेरि गायबाय थायो बोसोरफ्रोमबो। नोंथांमोना गोबां रादाबफ्राव बड'लेण्ड रादाबावबो होनाय नुदों नोंथांमोना बिनि स्ट्रबेरि गायनायखौ। बियो बोसोरनै बोसोरथामसो जाबाय स्ट्रबेरि गायनाया, वाटारमेलनबो गायगासिनो बियो। ओमफ्राय दा जों बिनि गायनायखौ नुनानैनो बिनि माखासे साखाथि फाखाथि लाइमोन सेंग्राफ्रा बेकार थानाय सेंग्राफोरा दा बेबायदि मावनो आखायाव लादों आरो दा 100 बिगानिबो जोंनाव 100 बिगानि एसे बारा जाबायानो दा हिसाब खालामजोबोबा। दा जोङो बेखौ गायनो आखायाव लादों। दा नै रेडि जाजोब्बाय, फुलिफोरबो बानायगासिनो जोङो। दा नोंथांमोना बिदिनो सोरबाफोर गायनो गोसो जायोबा नेक्स्ट इयाराव बिदिनो मोजाङै गायथ'वाखै जेबो नङा बिदिनो नोंथांमोना सोरबाफोर गायनो गोसो दङबा नेक्स्ट इयाराव नोंथांमोना जगाजग खालामनो हागोन जोंनाव। नोंथांमोना माबोरै खालामनांगौ माबोरै खालामनाङा, आरो जोंनि खाथियावनो जोंहा रोंखा राखा सासे आदै अमर दंखायो। बिथाङा स्ट्रबेरि गायनायावबो एक्सपार्ट आरो वाटारमेलन गायनायावबो एक्सपार्ट। आरो नोंथांमोना जोंजोंबो जगाजग खालामनो हागोन। बेखिनियानो। ओमफ्राय जोङो दा बेखौ देग्लाय नै रेडि खालामजोब्बायानो, गायनोसै जोङो। ओमफ्राय माखासे गायबायाबो आरो गोबां गायखांजोब्बाय। बिदिनो नोंथांमोना गोसो दङबा बेकार ओरैनो थास्लायस्लाय वाटारमेलन गायनायाबो जोबोर मोजां। माने तरमुज गायनानैबो नोंथांमोना जिउ राहा खुंनो हायो। आरो मोनसे खोथाबाव, नोंथांमोना आंनि भिडिअ नुबाय थाखायो दाउ फिसा फिसिनाय, हांसो फिसा फिसिनाय। नोंथांमोना बिदिनो दाउ फिसा फिसिनोबा हांसो फिसा फिसिनोबा आंनाव जगाजग लानो हागोन। दायो आङो दाउ फिसा आरो हांसो फिसाखौ जेनेबा आंनाव प्रडाक्ट खालामासै, मानोना जोंना मेसिना बिदि थार्मकलाव माबायोबा बिराद खस्थ' जायो अट'मेटिक नङिनि थाखाय। बेखायनो नोंथांमोना सोरबा नांगौबा आङो लायना होफैगोन। आरो नोंथांमोना थांफानानैबो लायफानो हागोन आरो हांसो फिसाखौ आंजों थांफानानै आं देखायहैगोन नोंथांमोननि सिगाङाव। नोंथांमोना बे आं स्क्रिनाव होगोन कन्टेक्ट नाम्बारखौ आरो डिसक्रिपसनाव होगोन। नोंथांमोना जिखुनु बेनि बुस्थुयै सोंहरनो गोसोब्ला आंनाव सोंहरनो हागोन। नाथाय नोंथांमोना टाइमखौ अननानै फुंनि 9टानिफ्राय बेलासिनि 5टा 6टानि गेजेराव आंनाव बेनि गेजेरावल' कल खालामबानो जायो। मानो होनना बुङोबा गोबां मानसियानो आंनाव बिराद फन फैयो, सोरनि फन फैयो आङो माने मोनथिस्लाबजोबा। ओमफ्राय सेभ खालामजोबनोबो हाया जायो। माने हरनि उन्दुनाय समावबो 10टायावबो हरो, 11टायावबो हरो, आरो जेखिनि माने टाइम गैयै फुङावबो सिखारि समावबो हरो, बेफोरबायदि जायो नालाय। बेखायनो नोंथांमोना मोनसे टाइम होखाबाय, 9टानिफ्राय 5टासिमनि गेजेराव आंनाव फन खालाम साननि। बेखिनिखौनो आं नोंथांमोननो खोन्थाहरबाय। दा बिदिनो नोंथांमोना सोरबा माबा मोनसे मोनथिनो थाखाय कन्टेक्ट खालामनोबा दाउ फिसा फिसिनायनि, हांसो फिसा फिसिनायनि, लोगोसे वाटारमेलन गायनायनि, स्ट्रबेरि गायनायनि, नोंथांमोना कल खालामनानै सोंहरनो हागोन, बुजिनो हागोन। दाथ' वाटारमेलन गायनाय आरो स्ट्रबेरि गायनायनि बोथोर गैलिया। नेक्स्ट टाइमाव नोंथांमोना माने बेखौ जोंनाव सोंहरनो हागोन आरो। दायो स्पेसियेलि दाउ फिसा फिसिनाय, हांसो फिसा फिसिनायनि एकदम बेस्ट टाइम जाबाय। दाख्लै सिगाङाव गोजां बोथोर सममोन, गोजां बोथोराव दाउ फिसा आरो हांसो फिसाफ्रा थैयो। आरो दा दैज्लां फैनोसै नै, दा एसे देरखायोबा दैज्लाङाव हांसोआ मोजां गिदिर देरहैयो। बेखायनो दा हांसो फिसा फिसिनायनि बिराद मोजां टाइम आरो बियो दा। ओमफ्राय दाउ फिसा फेदेरनायनिबो दा बिराद मोजां टाइम, मानोना दा अखा गैया। बिराद मोजां टाइम। नोंथांमोना दाउ फिसा हांसो फिसा नांगौबा नोंथांमोना कल खालामबानो जाबाय, आं लायना होफैगोन नोंथांमोननो। बेखिनियानोसै, गोजोन्थों।